गानामा बेयावनो जाबाय लोंबाय गादला लांबाय ओरैनो लेथेर फेथेर खालामलाङो आरोखि ओमफ्राय जायगाफ्रा लेथ्रा जायो बेफोरथ' बथल दिंग्रिफ्रा गेरेबब्ला मानसिफोरनि आथिङाव हाबगोन मानसिफोरनि थै गगोन बेफोरबायदि खुलुमबाय रायजोफोर दिनै फैलायबाय नै अखा बोथोराव संकस दैखौ नायनो थाखाय आं दा दंफैयो संकसआव नै बिराद अखा हादोंब्लाबो अखाखौ नागारहोनानै फैथारबाय नायनो लुबैनानै संकस दैनि हालोदखौ एसे नोंथांमोननोबो खिन्थानो होननानै दिनैहाय नोंथांमोनहा नायलांबाय थाबानो जाबाय नोंसोर लागोनि दैखौ साफा लांजोबनोसै जों दिनैहाय नोंसिनाव फैयाखै मैदेरा आदे माथो गुसुथार बिराद गुसु बे लोमजोबबा खम गुवार नुयो रायजोफोर दैखौहाय दिनै दै राननाय नालाय ओंखायनो दैखौहाय गेजेरावहाय हाफौ बालाबारि थानाय नुबाय नाथाय बे दैया समान जाजोबो दै देरबाथाय ओमफ्राय संकसनि नाया बिराद गोथाव जायोनो रायजोफोर जोंनाव हरै संकसनि ना लांबाथाय सेलायलायो संकसनि नाखौ सोर सोर जायो कमेन्टआव एसे खोन्थानानै हरबानो जाबाय आरो जायफ्रा मोनजाया बिसोरथ' मोनजाखानाय नङा गोजान गोजानफोरनिया जेरै चिरां बाक्सा उदालगुरिनि मानसिफ्राथ' मोनजाखानाय नङा सम सम ओरै फैबाल'सो मोनजाफैगोन बोथोराव बेबो बोथोराव फैसनबासो मोसौ फाफ्लि जालायखायो होनो ओरै दैया दंफां मुरा खाबथानानै लाखिबाय नै गोजौआव बोनायखौ नायदो नै रायजोफ्रा ओरै दैखौहाय गिलु फालु दै अबेनिफ्राय फैयो बेफोर दैफ्रा नङा होमबा बे दैया जाबाय एकदमबारे भुटान हाजो खर'निफ्राय बोहैबोनाय पिकनिक स्पट जमदुवार फुरागासे पिकनिक जाहैग्रा जायगा दंमोन ना जमदुवार बिनि खर'निफ्राय बोहैबोनाय दाथ' बांसिन थांनो मोनला जमदुवारावहाय ओरैबायदि कारेन्टआव फैखायो आरोना दैया ओरैबायदि कारेन्ट जाबोखायो नै ओरैहाय एसे खर'जों दैया नैबेनिफ्राय ओरैहाय टाफु जालांबाय नालाय आइलेण्ड जालांबाय ओंखायनो बावहाय एसे गुसेब नुबाय आरो ओरैहाय खावनै जाबोलायबाय हनै दैया बैथिङै ओरै खावनै जाबोलायबाय ओरैनिफ्राय फैबाय मोनसे हरैनिफ्राय फैबाय मोनसे आरो नैबाव एसे गोजौ जालायबाय नैबाव मोनथाम जाफैलायबाय नै हावरै थांबाय मोनसे ओरै फैबाय मोनसे आरो ओरै फैबाय मोनसे बेयावनो गोजौ गाहाय जालाजोब्बाय आरो संकस दैया बेबायदिनो माने दैज्लाङावसो थाल मोनजोबो मेसेङावथ' फिसा फिसौ ओरैनो बांद्राय थाल मोना नालाय दैया एसेल' जायो नालाय ओमफ्राय दा दै देरबा थाल मोनजोबो आरो दैया बोरै बोरै खारो ओमफ्राय बेथ' बावथ' बिसिबा गुवार जायगा थाखाबाय ओरैनो बैग्रिबारि सेंग्रा सिख्लाफ्रा पिकनिक जाखोबा बे बैग्रि बारियावनो बेरायो आरो बैग्रि नागिरबायो सेंग्रा सिख्लाफ्रा बै टाफुआव ओरैबायदि मेसेङावहाय फैबाथाय ओरैबो ओमफ्राय पिकनिक जाग्राफ्रा बावनो नै दाउ बेगें बथल खान्दा खान्दि दाउ गां बेफ्रावनो संब्रब खावब्रब जाला लाङो आरो ओमफ्राय जायगाफोरखौबो साफा खालामनानै गालाङा बिदिनो लेथेर फेथेर गालाङो ओमफ्राय बे संकस सेरावनो माखासे न'फोरबो लुनानै थाफैयो नै मानसिफ्रा मैदेरफ्रा बिसिनावबा जेबो खालामफैया जाखो मैदेरफ्रा बिसोरखौ गाख्रेबफैया
फिसा फिसा बिदिनो न' लुनानै थाफैयो आरो संकस साइड साइडआवहाय माने पिकनिक जाफैबा माखासे बिसोरहा लाब जायो आरो पिकनिक जाफैग्राफोरनिफ्राय माने मोसौ बाथोन मैसो बाथोन नेयो आरो बिसोरो बावहाय थाफैनानै बेलाय बिसिना माने मैसो बाथोन दं मोसौ बाथोन बेखौ नेयो आरो बिसोरनि सिरुथाय न'आ बे नङा नाथाय बिसोरो बाथोन नेयो आरो बावहाय बिनि मेन न'आ बलामजरायाव बेनो आरो ओरैहाय नायदो नै ओरै बेसे गुवार नुगोन नोंसोरो संकस दैखौहाय बेबायदि आरो नै दा नुबाय नोंथांमोनहा नै माबायदि जादों ओरैहाय खावनै जाबोलायबाय नै ओरैहाय फैलायबाय बैयावहाय गेजेराव थाफु जालायबाय ओरैनिफ्राय फैलायबाय आरो बैजों दालाय जालायबाय दालाय जानानै ओरैहाय जइन जाफैलायबाय ओरै खावनै जालांलायबाय नोंथांमोना नुखाबाय दा माबायदि ओमफ्राय दैयाथ' बिराद कारेन्ट जाखायो ओमफ्राय बेयावनो मानसिफ्रा बिराद नाबो हमफैयो आरो मोनाफ्रावनो होमब्लाबो गिखाया आसरितसो माबायदि कारेन्ट जायो दैया नायदो नै ओरैहाय बेसे गुवार दैया ओमफ्राय बे संकस दैनि बालाया जोबोद मोजां आरोखि मानसिनि थाखाय बाला अन्थाइ बिराद मानसिफोरखौ उपकार खालामो आरो बालाफ्राबो बिराद मोजां आरो बेना दा जोंनि बे एरियानिफ्रा संकसनि बालाखौल' हास्थायो आरो न' लुनाय मा लुनायफ्रावहाय संकसनि बालाखौल' नागिरो नाथाय बेबो फरेस्ट सरखारनि नालाय जानला मोनला मोना आरो बेनि बालाखौहाय टेन्डार गावनांगौ बा माबा मोनसे खालामनांगौ अब्लासो बै जायफ्रा मालिकफोर बिसोरो फानहरनो हायो ओरैनो जानला मोनला बाला मोजां होननानै बुरलाबायलांबानो मोना आरो बुरलाबायनानै लांबानो मोना बैथिं ओरै ना सारगासिनो दं हनै बै थाफुआव मोनबायदां नाया बेलासिबाथाय मैदेरा फालो फालो ओंखारबाय आरो बेथिङैहाय बिराद मैदेर ओंखारो बेलासिबाथाय जायफ्रा बेलासियाव फैयो बेलासियाव थायो बिसोरो मोनथियो आरो जोंथ' दा नैबे सानजौफु मुगायावलाय बहा मैदेर नुनो मोसौसो गुमलागासिनो दं आरो ओरैहाय मानसिफ्रा नायदो नै बथलफ्रा बिदिनो गोदाव सोराव गारला लाङो आरोखि दस्रा जायगानिब्लाथ' बेवहाय जेबो जिनिस नुला आरो बिदिनो लोंफै नायदो नै सिगारेट खान्दाबो दङ सिगारेट खान्दा बथल गोबाय बथल गारलाबायनाय ओरै मुख्रा गोबां दङ आरो माखासेथ' गोजावलांबाय दैजोंहाय बे दैफ्राव गारलाबायनायफ्रा ओरै एकदम दस्रा जायगाफोरनिब्लाथ' बिदि पिकनिक जाग्रा मा जाग्रा जिनिसफोरखौ साफा खालामो आरो जायफ्रा जाफैयो बिसोरो गावसोरनो मनाफ्राव बा बेगफ्राव सोनानै लांफानानैसो गारला होयो नाथाय जोंना बर'फोरना बा जोंनि बे जायगाना मा बेयावनो जाबाय लोंबाय गारला लांबाय ओरैनो लेथेर फेथेर खालामलाङो आरोखि ओमफ्राय जायगाफ्रा लेथ्रा जायो बेफोरथ' बथल दिंग्रिफ्रा गेरेबब्ला मानसिफोरनि आथिङाव हाबगोन मानसिफोरनि थै गगोन बेफोरबायदि आरो ओंखायनो हागौमानि जायफ्रा बे पिकनिक जाफैयो जायफ्रा बेफोरबायदि इन्जय खालामफैयो बिसोरो बेफोरबायदि बथलफोरखौहाय गारलाबायलांनो नाङा आरो नांगौबा सोनानै लांफा मोनसे जायगाफ्राव गारै आरो बा गावसिनि जायगाफ्रावनो लांनानै गारहैफिन बेबायदि मोनसे थासारिया फैनांगौ आरो दा बेनो दा नोंथांमोनाथ' नुखाबाय दैखौहाय नै जायखिजाया जोंनि बे जायगानि मानसिफोरनि थाखाय नङा बे भिडिअ'आ जोंनि जायगानि मानसिफ्राथ' नुखायो बयबो फैखायो फुंनि बेलासिनि बेरायफैखायो
आरो गोदो गोदायनिफ्रायनो नुबोबाय थाखानाय संकस दै होननानैहाय नाथाय बे गोजान गोजाननिफ्राथ' नुवाखैना सोरबा सोरबा जेरै क'क्राझारनि गेजेरावनो क'क्राझारनि सिङाव थानाय सोरबाफ्रानो बे गामि ओनसोलफ्राव थानायफ्रा नुवाखै चिरांनि नुवाखै बाक्सानि नुवाखै उदालगुरिनि नुवाखै गोजाननिफ्रा नुवाखै आरो ओंखायनो जोङो बै गोजाननि थाखाय बे भिडिअखौ खालामनाय जाबाय थ' नोंथांमोनहा नुफेरै बायदि बे खाथिनि जायगाखौनो देखायहैदों होननानै नोंथांमोना साननो नाङा आरो दै गेजेराव नाहर हनै थिउजों माबायदि बारदों मबाइलावथ' नुहुरनाय नंला गोजान जाबाय जोंनि मबाइला दाम खमनि मबाइल ना ओंखायनो गोजान गोजाननिफोरखौहाय जोङो बोफ्लावनानै लाबोनानै देखायफैनो हाया बिनि थाखाय नोंथांमोनाव निमाहा बिनाय जाबाय दा दै गेजेर गेजेर हनै मालाय आंथ' बबे ससेयाव थांबानो बाखुदावलायखासिगोन गिनाया हांआबो जोबैखासिगोन अब्लाबो थिउजों बियो दै बारदों आरो खुन बिसिबा गोजाननिफ्राय फैबाय बियो दा जों बेखौ एसे लोगो हमहैनोसै बियो अबाव गाखोहैयो दा बेनोसै आरो थ' नोंथांमोननो जायखौ खोन्थानो होननानै आखायाव लादोंमोन बेखौ जोङो खोन्थानो हानाय नंला मानो होननानै बुङोबा बियो जोंनिफ्राय बेसेबा गोजानावसो बियो गाखोहैनो हाबाय आरो एकदम दाहार दाहार गेजेर गेजेर बुसोमलांजाबाय मानसिया ओमफ्राय जोंनिफ्राय गैयाबाबो 1 किल'मिटारसो गोजानावसो बे गाखोहैनो हाबाय आरो दा जों बेखौ खोन्थानो हानाय नंला